खुलुमबाय सेनाफोर आंनि जबानब्लग इउटिउबआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सोरबा मानसिजों भगवाननि महरलान सेनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगखौफोरा जोबोद नायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय जोनोमगिरि बिमानि रुमनिफ्राय बरायहरलायबाय नोंथांमोनखौ आरोना आंथ' बिजनियाव दंफैयो बिदि सिगांनि ब्लगसआव फोरमायखादों थख' थख'नो स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लगसआव मा शेयार खालामलांनो हायो आरोना थान्दा गरम दिन ओमफ्राय अखा मिजि मिजि हाहां जादों आरो सानै मानसिया दखाननिफ्राय थांनानै फैबायानो फैदो बेयाव मोस्रोम बागान जानानै थायो लाबोबाय बुस्थुआ दे लाबोदो आगैया सना बेयाव मोस्रोम बिराद जायो हनै बाजासिगोन बियो फैदो नानि फैदो माव नै बोरमाया नै आंखौनो नांलाया इयाव फैबाथाय बाहेरायाव ओंखारो होनबाथाय ओमफ्राय अखा मिजि मिजि हायो नालाय बिराद प्रब्लेम जायो बेस्राफोर आरो अखा थखा गैयाबाथाय आंखौ नाङा सानैजों फैदो आयै लाबोबाय मा आदानिसो बेयाव हरदो ए नोंनिसो नोंनि र' ओइ मा आदानिसो बियो हरदो आदानिसो बिराद बुस्थु सोलायलायनो रोंबाय आरोना सगे जानोनो हे भगबान 2 बोसोर 2 मास जानोसै एकदम आवाजफ्रा नांलायनो रोंहांबायानो नानि बोरो लाबाय थां जिना हैदो थां 8 बाजिनाय लोगो लोगोनो जोंना मुर्गिया मारिबायानो दाख्लै जानाय लोगो मोनना अखा हानानै बिराद बाहेरा खामानिखौ नों मावनो मोनला आरोना नै जि दिगदारखा मा दं गलांगोन दे सना एसे न' सिबस्रांनानै लानि र' आङो बेफोरखौ जालायजाखाय 80 घन्टानि उनावसो ओमफ्राय आं ओंखाम संग्रायाव हाबफैनो हाबाय आरोना आइनि मोनखांजोबबासो ओइ सासे सुबुंजों थाफानानैनो बैसागोआ माखौ बुङो बैसागोनि सोमोन्दै गुवारै लिरनाय एसाइनमेन्टआव हरजादों नालाय बर' एसाइनमेन्टआवहाय इखौनो एसे बुजायबो होलांनांगौबो खाथि बैसागोखौ माबोरै पालन खालामनांगौ बेहाय मा खालामो खालि बे दिनै खाथि गासा बाबा दिनै बेबायदि खालामनांगौ होननानैल'सो आं बुजायनाय जायो जेब्लानाखि जोङो लामा मोखाङावहाय आलारि बाथि सावो बा जेनेबा माबायाव सावो थाइगिर बिखङावहाय थाइगिर बिखं मोनाबाथ' बाथिखौनो सावनाय जायोना बेफोरबायदि खालामनांगौ ओमफ्राय बेखौ मानो खालामनांगौ बेहाय माने बेबो जोंनि बैसागोनिनो मोनसे पार्ट बेफोरखौ बुजायबाय आरो सनाफोर माथो होननानै बुंबावनो आरो दुब्लि बारियावबो बेखौ सावहैनांगौ जों मा आर'ज गाबनांगौ भगवानखौ मा आर'ज गाबनांगौ बिमा लक्ष्मीखौ मा आर'ज गाबनांगौ बेफोरखौनो एसे बुजाया जायहाय सनाफोर आंनावबो बांद्राय एसेबां माने गुवारै आंबो बुजायनो रोङा थेवबो जाखिनि एसे रोंगौ साज्रांबाबो आं बुजायलांबाय आरोना मागो बैसागोआव मा खालामो खालि एन्थाब फिथा जायो होननानैल'सो मिन्थियो जे बेयाव मा खालामो एलु एला न'मा न' बाख्रि बेफोरखौ जों गोबोरखि दैजों मा खालामो मा मायो बेफोरखौ बहा नुबावो नङा होमबा सनाफोर आरो आजिखालि हानि न'आनो गैबांबावलासोबा बांसिनानो टाउनावथ' बहा नुयो स' बेफोरखौ प्रेक्टिकेलि देखायनो हालाबाबो माने खुगाजोंनो बुजायाजायनो 80 घन्टा टाइम लाबाय आङो नै बेखौनो बिमाया मोनसे बुजायो माबा मोनसे बारा सोंलाङो माबा माबि ए टु जेडसो सोंलांलायलाङो जोंनाथ' खाजिरसो बिनिनो रागा जोंनो नोङो उफाय गैला बेखौ फिसाफोरखौ दाय होनानै जेबो लाब गैया बेखौ दा फरायाबा फरायनायजों लोगोसे बुजायाबा बोरैथो मिन्थिबावनो ना दासो मोनहांदोंबालाय आरो माथो बुंबावनो जेनेबा रंजालि बैसागु समाव मोसानांगौ मानांगौ होननानैल'सो मिन्थियो बेनि सानसे सिगाङाव जे मोसौ थुखैयो बेखौ मिन्थियोबो जानो हागौ बेखौ मिन्थिगोन जोंहा बांसिन गामिनि गथ'फ्रानो खिन्थु टाउनाव थानानै देरनायफोरा बहा मिन्थिबावनो नङा होमबा जुनाफोर स' खिथाबाय आङो बेफोरखौनो मोसौ थुखैयो मोसौनि थाखाय माला बानायो माजों मा बानायो बेफोरखौनो बुजायबायनानै स' बेफोरखौनो दा बिमाया एसे बानाय खिथाबाय बानाय लिरबाय आंबो बारा रोंलायलाङा बेफोरखौ गोदो जाखिनि लिरबोबाय बैसागोनि सोमोन्दै एसे लिरबोबाय बेफोरनोमोन आरोना बारा रोंलायलाङा आंबो जोंबो सोरबा बुजायनाय मानाय बिदि एथबां गैया जाखिनि नुबोदों बेफोरखौनो फिसाखौ एसे बुजायलाबायबाय आरोना बेयावनोसै बुजायना हो बिमाफोर नोंसोरबो आरोना टाउनफ्राव थायोबा ओमफ्राय बुजायनायखौ गोसोआव लानोबाला बुजिनोबा बुजि नङाबा एसाइनमेन्टआव आं नोंखौ हेल्प खालामनाय नङा होननायखायसो गावहा जि एकदम एसे खोनासंथारबाय आरोना अब्लाबो कुइसनानो बाराद्राय जोंना नै दहाय आं दाउ देखायनाया एकदम गोथां हार्बेल लाइफसो आरोना जोंना बिलाइ बिलि माबा जोग्लावरि बिलाइ ओमफ्राय मा होनो इखौ मानामुनि बिलाइबो दङ नोरसिं बिलाइ एकदम मुलि आरो बिराद गोथाव दाउसा रोसि गु मोनलायनाय आरोना फंबाया जानानै थांबायानो खामानियावहाय बे ओमफ्राय ओरैहाय दङ नै खांख्रिखला आलु एवनाय
बिसोर जाबाय आइ संनाय ओमफ्राय ओंखाम मा होनो गोजौआवसो थिखांना दोनजोबनांबाय आरो ना बोरैबा दाउफोर हाबनानै गाख्लायनांगौबाथाय मोनजाखागोन फिसौजोनि जुनैनो सेस गोजौआव ओमफ्राय ओरैहाय आङो खालामदों बिसोरथ' जानाय नङा आइया बानलु ज्रोम संदों ओंखायनो आङो टाइम जाथारबाबो दालि आलु एसे संनो होननानै नै बिदि खालामबाय आरो ना दालि आलु गाबोनसै ओमफ्राय फिसौलानि जारा खर' देरो बिबैनाव फैबाथाय दाउ फुथारबाथाय फेन्दाखौ दोनहोनो ओमफ्राय बिमाया फेन्दाखौ बिदि एवखांनानै होनांगौ आरो ना बाखांखांनो आंथ' खामनानै होनाय जाया बांसिनानो ओमफ्राय हरै लालिफोरा बिबैनाव थांबाबो मालाय खर'आ देरनाय बिदि मोनजायो ओमफ्राय बेयावबाबो बिदि मोनजायो ओमफ्राय क'क्राझाराव बिदि मोनजाया नै बायो आङो माने बेबायदिखौ एकदम थावजों एवखांखां जाथारनांगौना खोबहाब एवबाय आङो मोनबाय ओमफ्राय नै मालाय फिसौजोनो खुगाया एसे थाब थाब बायथों होननानै खिथुखौ आइया बायदि हांनानै दोनदों सेस जाहोनो मालाय बेदरखौनो जाखाया ओमफ्राय थगायनानै फेलेबसेबाबो जाहोगोन आरो बियो दा थगाय दौनानै गाव जिख्लाबसे जालाय फिसौजो जिख्लाबसे जालाय दौगोन आरो बियो दा दालिखौ फोमोनना लागोनसै आं नै मालाय मोनजानोसैयानो नो बेदर होनबा जानो नागिरखाया जानानैसो देखायनांगोन बिनो नै बा आबैया मालाय आम जानोसै नै 나는 이시옷 나는 이티 나는 이티 나마 이따 그 사자 마 아유 진짜 오늘도 배터리 맞아 까타라 너는 뭐 자야 스카야 비에 그냥 아빠 만지 다 칼라무는 거 아이 소리 샤블리 바이 아이 gilale ini sila bilai janai ko ngala goथाव इताय बाराय गथ' मुथिबाय थैदो माखौ मोनामनाय मोनो ओरैनो मोनामफ्लायो नों मेल्ला जादों जायियावनो नोंना सुपार हिट खासोमोन आरो जानानैथ' सेस जायालै जाग्रानो जादों नङा ओहो बेदर होनबाथाय नमस्कारखा नांखाथ्रा सेस ओइ हांसोखौ बानायसै जेजे हांसोआ सिसि खालामदों बेयाव गेले नोङो दैस्लुङाव एग्लि हांसोआ मुगैनोबो गोरलैथार बाबा नों इदि होननाङा र' ओमफ्राय रावबो गैयि नै न'फ्रा खालिसो थायो बिसिना आगोलाव दादिनि फिसाला थायोमोन दा बे आनैजों दंहैयो नालाय गैथ'आ ओमफ्राय नै आइ बाबा फैलाय बा नै फैलाय नै आबैमोना नै बेयाव बेरे बाहासो लानानै दं हनै खबरदार बे न'आव हाबनाङा आमाया खिथाखादोंमोन ना आं मारिनो दोन हाबथारनाङा दे बाबा दे नङाबा जोनांगौबा सेस खोनाबाय जारलासो नै बेरे बाहासो लाबोलायबाय मानसिखैनो बेखौसो दांहरदों बैसो नों मिथिगौना मिथिया मा बुस्थु बियो धल नङाथ' बाबा बैसागुनि गिदिर नङा बियो जोंनि बर'नि मोनसे नेरसोनसो सिनायथिसो मिथिबाय खाम होनो बेखौ खाम धल नङा इयो धला बै टुंटुलुखौसो बुङो टां गुन गुन होनग्रासो बियो मिथिबाय देनां देरबा दामनो सोलोंनांगौ दे आबा दे बेफोरखौबो क्लास लालायलायनांगौ नै मिथिबाय दोनथ'फैदोंसो आमाइ मोनाव आर'नाइखौ खायोलै बिदिनो दोनथ'बाय आरो दांफेरनो मोनाखैमोन ना नोङो जाबाय नै बियो बाराबा गब्लङो मिथिबाय ना बाबा एकदम बैसागुआव इउज खालामनो नुखादोंना जोंनि बर'नि एकदम इम्परटेन्ट आगजु दामग्रा बियो बेखौ बुंबाथाय औ बर' होननानै मिथियो आरो ना बाबा बैसागुआव कासकारि जों बेखौ इउज खालामो थिखोनो हाया जाला माला बहुद अजन हेभि आरो नोंहालाय ओइ आफाद आइजो आफाद बागुरुम्बा लोगोफोर बागुरुम्बा जाबाय बे मोजां नङा दे बाबा दे खुलुमनांगौसो खुलुमनानैसो स्टार्ट खालामनांगौ खुलुमनानैसो दोननांगौ मिथिबाय हामा सनाफोर आङो बेखौ सोलोंनानै लानो रोङासै आरोना खाम दामनायखौहाय जोंनि गामियाव गिदिर फांसन बैसागु फांसन आरि जायोबाबो सिगांनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो माने खाम दामनाय हिनजावफोरखौ नुबोआखिसै आरोना जेनेबा आनैमोन आब'मोन
खाम दामनायखौ नुबोआसै आरोना माने मोसानाय बारदै सिख्ला मोसानाय बागुरुम्बा मोसाग्लांनाय थिरिदौ बायदि बायदि मोसानायखौसो नुबोबाय बा जोंबो सोलोंबोबाय मोसाबोबाय एसे एनै खिन्थु आङो खाम दामनायखौ हिन्जावफोरखौ नुबोआखै आरो जोंनिखौ खाम दामग्रा दंखायोमोन नालाय ओमफ्राय आंबो सोलोंनो रोङासै गाज्रि मोननो नांला फिसालाखौ देनां मखा मोनबा फिसालाखौ फोरोंनोसै आङो समजों लोगोसे एसे बर'नि हारिमुखौबो एसे फिसाफोरखौ बेफोरखौ सोलोंहोलांसै आरोना आंहाथ' बिराद गोसो बास ओमफ्राय माबा साननो नांला आरोना मा देखायलाबायखो बियो होननानैहाय आङो बेफोरनो जाहैबाय ओमफ्राय आंना दिनै माने फिसालाजों टपिकआ बेयावनो आंना सानसु देरदों नालाय सुनाफोरा ओमफ्राय टपिकखौनो एसे होनदेरना होबाय आरोना रोंलागि दारों ओमफ्राय सोरबाफोर गोरों गोरा नायलांनाया आंखौ गाज्रि मोननांला मा जायाफ्रामा रोनावलाबायखो होननानैहाय गाज्रि नलेज होदों गाज्रि नलेज नङा आं जा मिथिदों बेखौसो बुंदों सोरबाफोर जेनेबा मोजां आरो सोरबाफोर गोथौयै मिथिनायफोरनिफ्राय सोलोंनानै ला मिथिनानै ला आं जायखिजाया आंनि मिथिनायखौसो एसे बुंबाय आरोना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय